আজিৰ পৰা আপোনালোকে আন্দোলন কৰক মই লগত আছো ময়ো যাম আন্দোলন কৰিব ৰঞ্জনক ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে ৰঞ্জনে ৰিলিজ কৰিব লাগিব দাবি খালাयो जे स्पेशल डेभलपमेन्ट पेकेजनि फैसाखौथ' हरखानांगोन गुड इभिनिं एभ्रिवान दा नोंथांमोना नैबे सिगांनि भिडिअ मोननै इन्ट्र'खौ नुनानै निश्चय हमनो हाखादों नङा होमबा जिथुनाखि जोंहा दायो बिटिआरआव जिथुनाखि गुबुन जाथियासो दिनैनि दिनाव बा जोंनि बर' हारिनि थाखाय खुगा सिदों जा एनडिएफबिनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ अर्थात एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय रिलिज खालामनांगौ आरो लोगोसे नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो बड'लेण्ड सोमाव सारफिननांगौ आरो बे बड'लेण्ड सोमावसारनायाव आंबो मदद होगोन बा आंबो ओंखारफागोन आंबो थांफागोन होननानै जोंहा बुंदों दा जोंहा साननो गोनां बेजों लोगोसे नोंथांमोना सेकेन्ड इन्ट्र'आव नुनो मोनदों जोंहा मानगोनां अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिफेन बर' सारा माखासे खोथा बुंदों बा दाबि खालामदों जिथुनाखि जाफुंथारनांगोन आरो हरखानांगोन होननानै बिथांमोना दाबि खालामदों दा माखौ दाबि खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो निश्चय नोंथांमोना बुजिना मोनगोन आरो फारि फारि मिथिना लानो हागोन दा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे जेसेबां हागौ एसेबां भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना लाबानो जाबाय दा लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना नायजोबबा निश्चय नुगोन आरो जोंहा मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि अनजालि बिसि सेबुलि महिलारि मेडामाबो जा माखासे गोबां खोथा बुंदों बाथौ धोरोमफोरनि सायाव बा बर' समाजनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ नुनो मोनगोन दा बेफोर भिडिअखौ होनायनि सिगां नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रो नोंथांमोना फारि फारि बुजिना मोनगोन बिनि उनाव आं नोंथांमोना गासिबो भिडिअखौ होगासिनो दङ नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रो जोबोर इम्परटेन्ट भिडिअ बे जों बर' हारिनि थाखाय साननो गोनां जोंनि बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि बा लिडारफ्रा बे बाथ्रायाव साननानै लानाया मोजां नोंथांमोना नायग्रोनानै ला रन्जन दैमारि सुबुं नेকি रन्जन दैमारि एकदम प्रितम फाइटार बर' आलफा हक কি হওক যিমান আণ্ডাৰগ্ৰাউণ্ড লিডাৰ আছে ইহঁতক ইমান স্পেচিয়েল ট্ৰিটমেণ্ট দি পেলাই আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী কেলে জেলত এতিয়ালৈ ভৰাই ৰাখিব সেইকাৰণে মই বড়ো সমাজক ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ আজিৰ পৰা আপোনালোকে আন্দোলন কৰক মই লগত আছোঁ ময়ো যাম আন্দোলন কৰিব ৰঞ্জনক ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে ৰঞ্জনে ৰিলিজ কৰিব লাগিব নহ'লে ইয়াত কি বিজেপি গভৰ্ণমেণ্ট কি কৈছে যেতিয়ালৈ এছেম্বলি ইলেকশ্যনৰ আগত আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী আৰু তাৰ ল'ৰাকেইটাক ৰিলিজ কৰিবৰ কাৰণে আপোনালোকে ষ্টেপ ল'ব লাগে বুলি মই অনুৰোধ কৰিছোঁ বডোপাৰ ড্ৰিম আছিলে বডোলেণ্ড সেই 13টিৰ এই কাউন্সিলকেইটা এই নেচকেইটা কাটি পেলাই পিউৰলি বডোলেণ্ড হ'ব লাগে बिब्दिब्ला नोंथांमोना नैबे सिगांनि भिडिअखौ निश्चय नुबाय दिनै जोंहा गुबुन हारियासो बा गुबुन जाथियासो जोंनि बर'फोरनि थाखाय माबायदि खुगा सिदों दिनै जोंनि बर' लिडारफ्रा दिनैसिमबो दासिमबो बेफोरबायदि खुगा सियाखै होननानै जों बुंनानै लानो गोनां जायो मानो होनना बुङोब्ला दिनै बिथाङा बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननांगौ आरो सोमावसारफिननांगौ होननानै बिथाङा गोख्रोङै बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों आरो लोगोसे जोंहा रन्जन दैमारिया सासे सिखाव नामा रन्जन दैमारिखौ सासे एनडिएफबिनि लिडारखौ माबोरैहाय बर'नि लिडारफ्रा जेलाव सोनानै दोनबाय थानो हाखो रन्जन दैमारिया सासे फ्रिडम फाइटार होननानै बिथाङा गावनि खुगाजों बुंदों दा नै जोंनि साफ्रोमबो बर'नि दैदेनगिरिफोर बा लिडारफोर नोंथांमोना एसे बुजिनानै नायनाया मोजां बा गोथौ मेलेमजों साननानै नायनाया मोजां दिनैनि दिनावबो दासिमबो दिनै बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटरि जानानैबो जोंनि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारा अर्थात एनडिएफबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारा दासिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ स' जाय हक आं आसा खालामदों जोंहा दानि बे गोदान सरकार अर्थात बिपिएफनि दैदेनगिरि जा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे साफ्रोमबो एनआइ केसाव थानाय बिथांमोना उदां जागोन बा लोगोसे बिथांमोननि केसा जोबनानै फैगोन मैया दाख्लैनिफ्राय जोंहा नुगासिनो दं ससियेल मिडियानि गेजेराव केसा जोबबोबाय माबा होननाय थिग बेफोरबायदिनो जोंहा उदां जाबोगोनखौ आं आसा खालामदों दानि गोदान सरकारनि दैदेननायाव दा नैबे बड'लेण्ड डिमान्ड खालामफिननो थाखाय जोंहा नैबे गुबुन हारिया दिनै बर'फोरखौ सोमावसारनो थाखाय जांख्रिखां होफिनदों बा बिथांमोनखौ बा जोंनि बर' हारिखौ मोनसे माने थुलुंगाखांनाय होफैदों आरोखि दा बेखौ नोजोर होयोब्ला जोंनि बर'फ्रा निश्चय नंगौ दिनैसिमबो जोंनि बर' हारिया गोदोसोनानै दङ आरो गुबुन हारिनि खोथा मथे जोङो नैबे बिथां बुंनाय बायदिब्लाथ' जोंनि बर' हारिया थारैनो जोंहा सोमावसारफिननांगौ दा आसा खालामो उननि समाव मा जागोन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारफिनगोन ना मागोन जों समा फैब्ला निश्चय नुनो मोनगोन आरो जों नेनानै थाबाय बै समखौ दा लोगोसे आं बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानला नोंथांमोना मा सानो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो दिनै जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा मा साननानै दङ आरो लोगोसे जिथुनाखि नैबे जा दैदेनगिरि
बिथाङा बायदिसिना माखासे जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां मोजां एडभाइस होबाय बा माखासे खोथा बुंबाय बिनि लं भिडिअखौ आं होजोबनो हायाखै नोंथांमोना बेखौ दुखु मोननो नाङा भिडिअआ जोबोर गोलाव जागोन दा जोबनो थांनाय नङा बेखायनो आङो दिनै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिसानि अनजालि बिसि जा सेवनि मेडामा मा बाथ्रा बुंदों आरो लोगोसे अल बड' स्टुडेन्ट इउनियननि आफादगिरि दिपेन बर' सारा मा बुंखो नोंथांमोना बेखौ जोबजासे नायनायनि गेजेरजों नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट्स खालामहर जाहाथे जोंनि बर' लिडारफ्राबो किसुमान नायो जानांगौ नङा होमबा बिथांमोना नायोब्ला थोंजोङै आंनि कन्टेन्टखौ नाया नोंथांमोननि रायजो राजानि कमेन्ट्सखौसो नायगोन कमेन्ट्सखौ नायनानैसो बिथांमोना माखासे डिसास खालामनाय थायो नालाय बेखायनो नोंथांमोना जेसे हागौ एसे मोजां मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय स थेंक इउ स माच जोंनि धोरोमखौ हमथानानै लानांगोन जेला जों गावनि जाथिखौ रेसपेक्ट खालामनाय सोलोंगोन होमबासो जोंखौ मालाय जाथियाबो जोंखौ दिनै रेसपेक्ट खालामगोन दिनै जों दख'ना गानामोनबा दिनै जों गावनि रावखौ रायलायामोनबा गावनि रावाव जों फरायामोनबा गावनि कालचारखौ जों लाखियामोनबा जोंखौ हयथ'बा मालाय जाथिया बावगारलांगौमोन बेबायदिनो जोङो पृथिबियाव नुदों अनेक जाथिया गोमोरलांदों अनेक भाषाया गोमोरलांदों मानि थाखाय होनबा जोङो खायफा मानसिया लाजियो दिनै टाउनाव थांनानै जोङो दिल्लीयाव थांनानै जों दख'ना गाननो लाजियो गुवाहाटीयाव थांबा जों बर' रायलायनो लाजियो खिन्थु जों लाजिनो नाङा जोङो सारा बिश्व जों गिदिंनानै नुदों जाय जाथिया गावनि कालचारखौ हमथानानै लाखिदों गावनि रावखौ हमथानानै लाखिदों बे जाथियासो दिनै जौगाथि मोनदों बेबायदिनो जोंनि जाथियाबो जेरै जों हमथानानै लाखिनो हानायखाय जों बेसे जौगाथिखौ मोनगोन आं आसा खालामो आरो जोंनि बर' जाथिया आरो आवगायलांबावथों धोरोमनि दिगावनो होन कालचारनि दिगावनो होन बा फाइनान्सियेल दिगावनो होन जों जाहाथे आवगायलांनानै थांनो हायो आरो जोंनि धर्मआनो जोंनि मेरुदण्ड जिहेतु जों गावनि धर्मखौनो जों फुजिनो रोङाबा रावबो जोंनि थाखाय फुजिनाय नङा जोङोथ' इसोरा जोंखौ थिनाखै जोङो कोटि लाख थाखा होनानै जोंखौ फुजि जोंना गय जरा फाथै जरा होनानै खुलुमबाबो इसोरा जोंखौनो अनखायो नङा होमबा दा ओंखायनो जोङो मालायनिखौ नुनानैबो बांद्राय लब जानो नाङा जेरैहाय आङो रिसेन्टलि नुदों मा गुदि बाथौआ खालायदों ना बिबार बाथौआ खालायदों आं मिथिया जे जिखुनु मानसिखौनो लेंहरनानै जोंनि धर्मआवहाय सोरनिफ्रायबा डनेसन लानानै बेफोरबायदि बाथौ बा बेफोरबायदि सिबियारि बुस्थुआव लेंहरनो नाङा मानि थाखाय होनबा जों गावजों गावनो नांगौबा जों फवासे माइरं खांलायगोन हो थाव संख्रि बानलुखौनो जों रुजुनलायगोन जाय हायो खिन्थु मालायनिफ्राय लानानै जोंनि सिक्रेट धर्म बियो जोंल' मानिगोन बेखौ जोङो लुबैया बयबो जोंनिखौ मानिथों आरो जोंबो मालायनि धर्मखौ जों मुगैयाबो खिन्थु बाथौआ जिहेतु जोंनि बर'नि एकदम अरिजिनाल बुस्थु जायनि दारा जोंखौ सिनायथि होयो जेरैहाय होनदों सिजौआ जोंनि अरिजिनाल जोङो फार्स्टआव जों सिजौखौ फुजियो नङा होमबा बेखौ जों बबेनिफ्राय लाबोआमोन हयथ'बा हिस्ट्रियानफ्रा मिथिगौ बहुत मोजाङै जों बबे जायगानिफ्राय फैदों जों बेनिफ्राय लानानै फैदोंमोन ओंखायनो बे जोंनि आंगो जिनिस बियो ओंखायनो सोरबा मानसिनिफ्राय डनेसन लानानै बे जाथि मानसिनिफ्राय डनेसन लानानै जोङो बाथौनि जे जोंनि पबित्र मोनसे धोरोम बाहाय जों लाबोनानै गेदेरा लासि फाथिनानै जों बेखौ जों लुबैया जों जेसेबां हायो जों डनेसन हरलायगोन जेसेबां हायो थाइसे थाइनै जों खांलायनानै जोङो बेखौ फुजिलायगोन खिन्थु बे जे सोरबा दस्रा जाथिनि दस्रा हारिनि बे जाथिनि मानसिनि थाखा फैसा लाबोनानै बेखौ आलासि महरै जोंनि बाथौआव हाबहोलायनानै फुजिनाया बे जोंनि धर्मनि थाखाय उननि थाखाय बेयो बिराद गाज्रि मोनसे मेसेज थांगोन आरोखि ओंखायनो जों जेसे हायो जों फिसायैनो खुंगोन नांगौबा जों सोरनिबा थाखाय जोङो थाखानि थाखाय जों फाग्ला जानानै जोङो माबा खालायाखै धर्मखौ फुजियाखै जों सिंनिफ्राय अन्तराव जोङो गोजौनि शक्तिजों इसोरजों जों कानेक्सन खालायनोसो जोङो थांनानै थानायाव जोंहा अनेक असुबिदा फैयो धनियानो जाथों गरिबानो जाथों एखनबा ओरैबायदि सम फैयो जे सोरबा मानसियाबो जोंखौ हेल्पनि दिनावहाय जोङो बेबायदिनो लैहोर आरो गावनि धोरोमखौ प्रसार खालायनो थाखाय जोङो बेफोरबायदि गिदिर मेल मिटिं खुंबाय थानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि बाथौ सिबियारिनि न'खरनिफ्राय जे डक्टरेट डिग्री मोनदों जोंनि फरायसुलिफ्रा बिसोरनिसिम आं जोबोद कंग्रेचुलेसन्स बावबाय आरो उनाव जाहाथे जोंनि बर' बाथौ सिबियारिनिफ्राय आरो ओंखारबावथों डक्टर ओंखारबावथों इन्जिनियार ओंखारबावथों जाहाथे जाथिखौ सिबिलांनो हायो आरो जाथि जौगानायाव मदद होफानो हायो बेखौनो आं खावलायो बिटिसिनि स्पेसियेल पेकेजखौ खम नुनो मोनदों
जों थांनाय समाव नायबोदों जे बिटिसि बा बिटिआरआव मालाबा 50 कोटी मालाबा 100 कोटी मालाबा 150 कोटी रां माने अनसुंथाइ हरनाय जों नुदों दा बेयाव माखासे अनसुंथाया ग्रान्ट इन एड जायो माखासे अनसुंथाया माने स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज बिनि आधाराव जायो 2003 आव बिटिसि सुक्ति जादोंमोन बिएलटि आरो भारत सरकार आसाम सरकार एबसु बर' रायजो राजानि मददाव बिनियाव 500 कोटी थाखा बेयाव लिरनाय दंमोन दा मोनसे समसिम 500 कोटीनि स्पेशल डेभलपमेन्ट पेकेजआ जोबदों एडिशनेलि अतिरिक्त भाबै किन्तु भारत सरकारा मालाबा 50 कोटी मालाबा 75 कोटी बे इनफ्रास्ट्राक्चार इन्स्टिट्यूशन जौगानायनि थाखाय प्रजेक्टनि सायावसो ओरैनो थोंजोङै लुज बा माने लिक्विड मानि हराखै जुदि प्रजेक्ट साबमिट खालायोबा बिनि सायाव बे फैसाखौ हरो 2020 सनाव 27 जानुवारियाव बर' एकर्ड जादों गोजोन गोरोबथा 1500 कोटी थाखा भारत सरकारनि 750 आसाम सरकारनि 750 आरो बेयाव जिखिनि स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज इलास्ट्रेटिभ लिस्ट अफ प्रजेक्ट्स दंमोन बे प्रजेक्टनि आधाराव टाइम टु टाइम भारत सरकारा गावनि जेनेरेल बाजेटआव साधारन बाजेटआव बेखौ हाइलाइट खालामदों दा नैबे जे हाइलाइट खालामनाय बेबो बै स्पेशल डेभलपमेन्ट पेकेज 2020 नि एकर्डनिनो आद्रा एमाउन्ट बियो प्रजेक्टनि बेसिसावसो बेखौ हरगोन बे लिक्विड मानि नङा दा बेखायनो जोङो मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुंबोदों 2020 नि एकर्डआव मोनसे स्पष्ट बेयाव 4.3 आव लिरनाय दङ आर्टिकल 280 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 जि एमेन्डमेन्ट दङमोन बेखौ 10टा सिक्सेडुलनो लागु खालायोबा बाहायोबा भारत सरकारा मालाबा बिटिसिआव बिटिआरआव 500 कोटी मालाबा 1000 कोटी हरनो बिसोर बाध्य जागोन कारण जोंनि पपुलेशन जोंनि एरिया 35 लाख पपुलेशन मोनबा डिस्ट्रिक्ट दा एडिशनेलि जोंहा सनितपुर बिश्वनाथनि एरियाफ्रा हाबबाय बे गासैखौबो नोजोर बोनानै पपुलेशन पेटार्नाव जोंनि एरियाखौ नायनानै बिसोरो हरनो बाध्य आरो गुबुन गुबुन स्टेटआ जेरैबायदि थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स मोनो आर्टिकल 280 आ एमेन्डमेन्ट जायोबा बिटिसि कार्बि आंलं डिमा हासाव बा सा सानजा भारतनि 10टा सिक्सेडुलआ डाइरेक्ट फाइनेन्स मोनगोन बै जे एमेन्डमेन्टआ पार्लियामेन्टआव बिला पास जायाखै 2019 सनाव बियो गोलैनानै दङ राज्य सभायाव दा बेखौ माने माने बेथ' दिनैबो गोथाङै दङ बेखौ रिभाइभ खालामनानै बेखौ पास खालामनांगौ आरो बेखौ पास खालायोबा बिटिसिआव बिटिआरआव थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्सआ मोनगोन अब्लानिया रायजो राजानि जिखिनि प्रतिश्रुति रायजो राजानि जौगानाय बड'लेण्डनि जौगानाय गासै बिथिङाव खामानि मावनो थाखाय स्कप मोनगोन खोथाया बेसो स्पष्टयै बे खोथाखौ गोबाङानो बुजियैखाय जोंनियाव मोनसे कनफिउजन थायो आरो जों दाबि खालायो जे स्पेशल डेभलपमेन्ट पेकेजनि फैसाखौथ' हरखानांगोन दा फाउन्डेसन लेबो जागासिनो दङ बिनि एगेन्स्टआव मोनगोन किन्तु डाइरेक्ट फाइनेन्सनि थाखाय भारत सरकारा बेबस्था लानांगौ आङो मदि मानगोनां प्रधानमन्त्री नखर मन्त्री अमित शाह बिथांखौ खावलायबाय फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारामनखौ खावलायबाय जाहाथे जोंनोबो बे बेबस्थाखौ गोख्रैनो खालामनानै होयो आरो एकर्डखौ फुराफुरि इमप्लिमेन्टेसन खालायो गोजोन्थों